Siawle man gidi-gidi. Anjor skes dersin. Hai. Berhawane berha. No. Janba jan hagan nोंथांमोन बिराद गोथाव मेथाइया बेखौ जाबाथाय एकदम बोलो जायो आरोना Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन आं दिनै खदाल लादों खदाल मिथिबाय खदालजों एन्जर जावनो नागिरदों दिनै बिराद गोबाव जाबाय एन्जर जावैया एन्जर फिसा नै बिराद गिदिर एन्जर फिसाखौ नायनो हागोन नै बिराद गिदिर ओमफ्राय इथिंबो खुथेजोबनाय नै इथिं खुथेजोबनाय ओमफ्राय ओरैबो दङ ओरै नै इसिम जावनांगौ आरोना नै इसिम जावनांगौ एन्जरखौ मोनगोन ना मोना नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं एन्जर जावनायखौ ओमफ्राय नैबे मेथाइखौ जाबा बिराद गोथावखा आरोना बेखौ जावबाथाय बोलो फैखायो बे एन्जरखा जावसै दायो बे एन्जरखौ थसे र' लेंथि थेबनानै लाग्रोनि आङो साला बहा बे बेटा दिनै जावनांगौ जै पार्बथिनि बोलो गुदुङाव थाखोब्रा माथो थौलेयावनो दंथार नामा एन्जरालाय थेजोबनाय खेला गोगोम जाखागोन दैबा गुदुंखौ मोनासै माथो वा खेला थालसो थांदों नै Udah kena aku berada kasih udah kita ini. Anu kita mungkin kasih orang sendiri kena aku berada orang itu. Hat lor go udah kena undang. Tak bro dikit kasih tak. Undang pergi dikit boleh bersama. Masih cukup lagi undang tu. Jernih boleh. Apa macam nak lang rumah di sini. Sekarang nama Yola. Oh, bidang siting kayu ni. Injurlah ini silsilah. Nih, halau gudung thangbodoं. Yang sibuk. Nih, mas tambah sebetulnya. Ayo. Dia ucuma. Mentersikan. Baru bincang gila dong. Bro Anjor lagi. Jatra.
थेफाफा फानथिसोबाव बैसोर गिदिर थागोन बैसो थागोन बे बिमाया होमबा फिसा जाबाय बुस्थुआ होमबा थाबावगोन नामा आथिं थाबावगोन बिथिं गुदुं गैखाला थेफाफा खेला बेखौनो जानोसै नों बे फाग्ला बिदिजों जायो माथो बोरै गुदुङालाय आइया थगायबायसो माथो आइया बोरै थगायबाय खेला खियावलै इमान गिदिर गिदिर एन्जर सिखायासो देरसिन आसलथे बिनि बिमाया अबाव थांखो बिमाया बेखौ जागोन सोरबा थेफाफा खांख्राइ गुदुं हाबफैलायबावो गयदानि होद अरिजिनाल गुदुङाव अबेथिंबा हाबबाय बियो एफा गिदिर गिदिर खुरनो हादोंना इसोरो बिमाफ्रा खारबायदां नै एन्जरा थेफाफा दाउथुआसो देरसिन जारलासो जागोन बबेबा थाबावगोन बे नैथिं खुफ्लंफिनबा जावफिनसै दिनै जावथ'ला दिनै बेखौ मा खालामनो बेखौलाय बाथोन देग्लि जायाबो माजायाबो दाउनो होनाया साबसिनसो दायो लाब गैला खाफाल मोनदा ओरैनो जावबाय नालाय इमान बुरजा हा जावबाय जागोनलै दे बिदिबा कमेन्टफ्रा जिखावजोबदो बोरै बोरै कमेन्ट खालामो बबेबा गामिफ्राव दंबा एन्जर खुरनाय जावहैनोसै जावलेंहरदो ना मा होनो दे थाथ'दो